गिबियावनो गासैबो रादाबिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै जोङो प्रेस मिटखौ बेनि थाखायनो लानो गोनां जादों जे दाखालि 27 तारिख खालि 27 सेप्तेम्बर खालि जि गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय मोनसे जि रायदान होबाय NDFB नि फाउन्डार रन्जन दैमारि सारनि सायाव जों बेखौ जोबोद दुखु मोनदों। जोङो सासे एक्स NDFB हिसाबै जोङो गासैबो बेखौ दुखु फोरमायो गोथौयैनो, आरो लोगोसे गुफुर बाखि रायजो जानानैबो जोङो गोथौयैनो दुखु फोरमायदों, दुखु मोनदों। मानोना मोनसे हारिनि सासे दैदेनगिरिखौ मोनसे जोबथा दायनि साजा खालामनाया बियो जेब्लायबो जोङो बेखौ गनायनो हाया। मानो होनोबा बिथाङा गावनि फारसेल' साननानै बा गावनि न'खरखौ साननानै बिथाङा जाथिनि थाखाय गावखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामाखैमोन। दा बेनिखायनो जोङो जिथु राय ओंखारदों बिनि सायाव जोबोद जोङो गावखौनो गाव हमथानो हायाखै, जिबायदि दुखु नांदों गोसोआव। बेखायनो जोङो खावलायनो लुबैयो, जिथु बिटिआर रेकर्ड खालामबाय 2020 सननि 27 तारिखआव, दा बे बिटिआर रेकर्डनि दारैनो जोङो सानदोंमोन जे सारा बर' रायजोनि गेजेराव आरो रायजो राजानि गेजेराव थानानै बिथाङाबो रायजोनि खामानि मावलांनो मोनगोनखौ जों मिजिंथिदोंमोन। आरो बे मिजिंथिनायखौ लानानै जोङो एकर्टआवबो जोङो सारखौ स्पेसियेल कर्ट जिरायनानै सानसेनि गेजेरावनो जोङो दिल्लीयाव लाना थांनायखौ नुदोंमोन। नाथाय जेब्ला एकर्टखौ खालामखांबाय, एकर्ट खालामनानै जेब्ला दिल्लीनिफ्राय जोंनि जेब्ला उदालगुरियाव जेब्ला फैफिननानै साननैसोल' मात्र आलासि बायदि खालामनानै बिथांखौ फिन खेबसेबाव न'आव पुलिस प्रशासना फैनानै एरेस्ट खालामनानै लांफैफिनबाय। दा बे लांफैफिननायनि उनावनो जोङो एक्स NDFBफोरा गोबां जोङो बुंदोंमोन दैदेनगिरिफोरखौ जे थाबैनो जोङो बेखौ उदां अखोराङाव लाबोफिननायखौ खामानि मावनायखौ जोङो दाबि खालामबाय थादोंमोन। नाथाय सोर मा मावदों मावाखै जेबो मिथिया। सोरबा मिडिया सोरबा लिडारफोरा बुङो जे मावगासिनो, जागोन, गगोन, आरो सोरबाया होनो बे सरकारनि आखायाव गैया, बेयो कर्टनिसो, आयेननि आखायावसो। जुदि आयेननि आखायावमोनब्ला अब्ला एकर्ट खालामनो मानो थादोंमोन। नाथाय सोर मा मावदों मावाखै जेबो मिथिया। सोरबा मिडिया सोरबा लिडारफोरा बुङो जे मावगासिनो, जागोन, गगोन, आरो सोरबाया होनो बे सरकारनि आखायाव गैया, बेयो कर्टनिसो, आयेननि आखायावसो। जुदि आयेननि आखायावमोनब्ला अब्ला एकर्ट खालामनो मानो लाना थांखो? बेखौबो एकर्ट खालामनो लांनायनि गोनांथि गैयामोन। थ' बिदि गावजों गाव दान्थेलायबाय थानायखौ जोङो नुनो मोनबाय थायो। बे दान्थेलायबाय थानायखौ जोङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एक्स NDFBनि जानानै जोङो बेखौनो खावलायनो लुबैयो जे गावनि सार्थखौ नायालासिनो जितु रन्जन दैमारि सार बिथांखौ गासैबो बर' रायजोआ लुबैयो जे बिथाङाबो बर'नि गेजेराव थानानै खामानि मावलांनायखौ नायनो लुबैदों रायजोफोरा। बेखायनो आंनि खावलायनाया बेसो जागोन, साफ्रोमबो सागानगिरिफोरा ज' जानांगौ, ज' जानानै मोनसे पेसटक मोनसे जिरायफिननांगौ। बेखौ जिरायनानै बिथांमोना जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिजों रायज्लायनांगौ, सेन्ट्रेलनि हम मिनिस्टारजों रायज्लायनांगौ, ओमफ्राय जाय जोंनि भारतनि जितु गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांजोंबो बिसोर स्पेसियेलि रायज्लायनांगौ। आरो रायज्लायनायनि गेजेरजों बिसोरो थाबैनो प्रेसार खालामनांगौ जे सारखौ जोंनो उदां अखराङाव नांगौ होननानै बिसोर प्रेसार खालामनांगौ। आरो जुदि सरकारा बेखौ मानियाबा बिथांमोना बिटिआर रेकर्डखौ उइद्र' खालामफिननांगौ। जों बेखौ बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एक्स NDFB जानानै जोङो खावलायो आरो आसा खालामो जे बेखौ साफ्रोमबो सागानगिरिया गोख्रोङैनो थाबैनो खामानि मावगोनखौ जोङो हास्थायो आरो जोङो मिजिंथियो।